खुलुमबाय। दिनै 20 मे 2024 समबार। सासे बर' सुबुंखौ मुस्लिमफोरा बुथारदों। बर'नि फिसा हिरण्मय खाख्लारिया गुबुन हारिनि आखायाव खास्रि बिस्रियै जिउ गोमादों। गवालपारा जिल्लानि दुधनैनि सिङाव थानाय बालापारा ताङाबारि गामि ओनसोलाव थांनाय 3 मे खालारखालि हराव दुधनৈ बैसागु फांसन नायनो थांनाय सानै बर' हिन्जावसा गथ'खौ धन तालुकदार रहमान आली आरो बाहार आली मुंनि साथाम दुथांफोरा ताङाबारि इटाबातायाव लांनानै हरसे जिनाहारि खालामनानै लामायाव गारना गालाङो। बिनि उनाव 5 मे खालारखालि बे जाथायखौ मिथिनानै हिरण्मय खाख्लारि, बिनि बिदा आरो गामिनि माखासे बर' सुबुंफोरा गामि खाथिनि सिनायनाय सासे दायनिगिरिजों बे जाथायनि सायाव गुवारै सावरायनो थांनायाव बिसोरखौ हरखाबै गाग्लोबदों आरो दायनिगिरिनि बिब'आ उननिफ्राय फैनानै हिरण्मय खाख्लारिखौ सिखा खुरिजों खेबथाम खेबब्रै गाग्लोबो। बिनि उनाव हिरण्मय खाख्लारिखौ JNRC हस्पिटालाव फाहामथाय होबाय थानाय समावनो हिरण्मय खाख्लारिया थांनाय 17 मेआव जोबथा हां बोयो। बिदाया फंबायखौ मबाइलनि थाखाय हाथुराजों देग्लिदों। कर्नाटकआव आन्ध्र प्रदेशनिफ्राय थाहैनाय थांनाय दानथाम सिगां थाहैनाय नखरसेयाव सासे बिदाया गावनि मबाइलखौ फंबाया लानानै गेम गेलेबाय थानायनि जाहोनाव रागा जोंखांनानै फंबायखौ बुथारनानै पुलिसजों हमजादों। बुथारजानाय फंबायनि मुङा जाबाय प्राणेश। प्राणेशआ 7 थाखोआव फरायगासिनो दंमोन आरो बुथारग्रा बिदानि मुङा जाबाय शिव कुमार। शिव कुमारा रागा जोंखांनानै प्राणेशखौ हाथुराखौ लानानै फंबायखौ हाथुराजों देनानै बुथारदों। उत्तर प्रदेशनि मैनपुरियाव सासे गोदानै जोनोम जानाय गथ'खौ सान्दुंनि लाइटआव दोननायनि उनाव गथ' गोरलैया जिउ गोमादों। गथ'नि बिमा आरो बिफाया डक्टरा गथ'खौ सान्दुंआव दोननो होनायनि थाखाय गथ'खौ 30 मिनिटनि थाखाय सान्दुंनि लाइटआव दोनदोंमोन। बेहायनो गथ'आ थैदों आरो जाथायनि उनाव गथ'आ गाबदोंमोन, अब्लाबो बिमा आरो बिफाया गथ'खौ सान्दुंआव दोनदोंमोन। गथ'आ सानबा जायोमोन। जाथायनि उनाव सान्दुंआव दोननो होग्रा डक्टरा हमजानो गिनानै खारखोमा लांनानै दङ। बिटिआरनि क'क्राझाराव दैनि आंखाल। दै मोनलोङाखै आरो दैनि आंखालाव गोलैदों गोबां गामिफोरा। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि रामफलबिल भिलेजनि सिङाव थानाय गोबां गामिफोर जेरै धर्मपुर, प्रेमनगर, दावां, बुथुवा, बेलगुरि आरो गोबां गामिफोरनि दैखरनि दैया रानलांजोबबाय आरो दैखरनि दैया रानलांनायनि थाखायनो गोबां गामिफोरा दैनि आंखालाव गोलैगासिनो दङ। आसाम पुलिसआ आसामनि गलाघाट आरो जरहाटनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय 3 बाइक सिखाव एरेस्ट खालामदों। हमजानाय सिखावफोरनि मुङा जाबाय बलिन गगৈ 27 बोसोर बैसोनि, जितेन दास 32 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। मणिपुराव जेबो जाहोन गैयाबालासिनो गुलि गावदों। मणिपुरनि ताउबाल जिल्लानि सिङाव थानाय लिलं नुंनेयाव सासे सुबुंखौ गावथारदों। जाथायनि उनाव पुलिसआ नायबिजिरनानै जाथायाव सन्देह जानाय ओनसोलनि सासे सुबुंखौ एरेस्ट खालामदों। गावथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय मोहम्मद नाजिर हुसैन 52 बोसोर बैसोनि आरो जाथायखौ खालामनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय मोहम्मद जाबिर 38 बोसोर बैसोनि। मोहम्मद जाबिरा एसे खर' गाज्रिमोन आरो बियो जेबो जाहोन गैयाबालासिनो न'नि बायजोआव फायारिं खालामनायाव बे जाथाया जादों आरो बेनिफ्राय पुलिसआ गंसे पिस्तलबो हमदों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।